मानाव गेदेर नोंथांमोन थांनाय जून 28 आरो 29 अक्ट' खालि एबसुनि दैदेननाय आरो रायजो राजानि हेफाजाबाव बिटिआरनि गासैबो डिस्ट्रिक्टजों लोगोसे कार्बि आंलं आरो आंनि आंगोनि जिल्ला गलाघाटनि गासैबो रायजोफोरा आंखौ बरायनाय थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो फिउचारावबो आंखौ बिदि सापर्ट आरो अननाय होबाय थागोन। थैंक यू सो माच। फैबाय थानाय समाव फिउचाराव मा जानो सानबावो नोङो? आं फिउचाराव एकटा गेदेर कोरियोग्राफार जानो लुबैदों। ओमफ्राय दा नैबे कार्बि आंलंआव सफैनानै नोङो माबायदि नांदों? आंनि बहुत आराम नांदो सबबो आंखौ एसां अनदो आरो आं कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि आबसु सारफोरखौ थेंक यू बुंदि आरो आं बिसोरखौ धन्यबाद जनायदो। Gracias.